थिनदो दे आंनि दादा दिदिमोनखौहाय। लोगोफोर, आंनि फिसाजोनि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायैनो बुजिबाय जानांगौ। दे बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौबो नायलांदो आरो आंनिबो खावलायनाय आंनि फिसाजोनि बुंनायखौबो नोंथांमोना मानिदो। आया आया आया, बे हिन्जावा दिनै मा जाखो दाबो सिखारनो रोंला? ददे, ओइ ददे, दिनैलाय माखौथो एसेबां उन्दुनो ओंखारखो नोंलाय? एसेबां गोबाव 8टा बाजिलायबाय। ओइ ददे, सिखारदो। नै आं डिउटियाव थांनोसै नै। मिजिं, थांनोसैबालाय थांदो दे। आया ददे, आंखौ नों दिनै गेटसिम दोनहैला? मानसियालाय दिनै सोलायजोबथारबाय माथो ददे। दिनैलाय ना सा ना ओंखाम ना दै जेबो गैला आरो थांनोसैयावबो गेटसिमबो दोनहैला। मिजिं, आंलाय नोंखौ मैया हरावनो बुंखादों माथो आं गाबोन 9टा बाजियावसो सिखारगोन होननानैहाय। दिनै सानैसो मानसिफोरखौ गियान फोरोंनांगौ दं आङो, बाद्रा लाफिननांगौ दङ, बेनिखायनो दिनै गोबावजोंसो सिखारगोन आङो। दे दिनै सानसेया जेबो नङा, थांनानै हटेलफोरावनो मा जायो जालांबानो जाबाय। नोंसो मिथिसिगौ आरो सोरखौ मा गियान फोरोंनो नागिरदों, सोरखौ बाद्रा लानो नागिरदों। औ, दिनै सानसेखौल' आंनो सम हो। ओमफ्राय समालाय बेसेथो जाखो खोन्थालाय आंनो। 9 बाजिबाय। दासो 9 आरो 1 घन्टा दंबावोसो। 1 घन्टा आं दिनै न' सिंनिफ्राय ओंखारानो उन्दुबायानो थागोन। दे बिदिबालाय नों उन्दुयो ना मा खालामो खालामबाय थादो, आं थांनोसै दे। औ दे थांदो। ओमफ्राय खोनासंलाय मिजिं, आइया जुदि आंखौ सोङोबाथाय उन्दुदों ना खोन्था, जेबो बुंनाङा। आं सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै सङै खुरै जाहोनाया आंहा नामानो थायाखै दा। मालायनि सिगां आंखौ 8टा बाजियाव सिखारो होननानै नाम होदों। नों जेरै बुंदों बेबायदिनो आंबो दिनै सोलिथारगोनहाय। फिखुनजो साला नोङो, आंखौ मोजां बिहामजो खालामनो नालागि नों आंखौ गाज्रिसो खालामलांगासिनो। बेनिखायनो जाम्बि बिहामजोफोरखौ बांद्राय एदावनानै दालाहाय, सियान जाबा जाबोयो। नै मिजिं बाबा। आयै, आं थांनोसै, खामानियाव ओंखारलांनोसै आं। मिजिं बाबा, बिहामजोखौलाय मानोथो दाबो फोजायाखै नोंलाय? फुंनि जानाय लोंनाय खालामालासिनो ओंखारलांनोसै नोङो। बुरिया सोंमारदोंथ' फिसालानाव। जागोन दे आयै, दिनै सानसेयालाय आङो बाहेरायाव जाहैगोन। आयो फिसा हौवा, माबायदि फिसा हौवा जाखो नों आंनि? माबायदि फिसाला जाखो? हिनजाव सासेखौनो दबथायना दोननो हाला नोङो? हिनजावनि सिङावसो थाग्रा जाबाय ना माथो नोंलाय? हिनजावनि फिथिखौ सिङावसो दोनजाग्रा जाबाय? मा बुंनो सानदों आयै नोङो? फुंनि 8टा बाजिलायलांबाय, दाबो हिनजावा सिखाराखै। खुमब्रा गोमोनखौ उखुमसेयाव दोननाय बायदि हिनजावखौबो नों मा बिसिनायावनो लुमदुम दोनबाय थानोसै ना माथो? फोजानो हाला? हिनजाव थानानैबो हटेलावसो जाहैलायनो नागिरलायनाय, बाहेरायावसो जाहैलायनो नागिरलायनाय। नोंसो बाहेरायाव जाहैगोन, जों माखौथो जानांगौ? जों सङै खुरै जानांगौ जाखो ना माखो बिहामजो थानानै? आयै, दिनै सानसेयालाय संना जानायालाय माथो जानो? संना जाबानोथ' जायो दा नोंसोरो। जानांगौ देहाफोरा सुख मोनाखैदां, बेनिखायनो दाबो सिखाराखै। सिगांथ' आयै, बिहामजो गैयि सिगाङाव नोंसोरनोथ' फुङाव सिखारै फ्रामै मावै दाङै आंखौबो जाहोहरोमोन, नोंसोरबो जायोमोन। दालाय बिहामजो फैनानैसो मानो नोंसोर मावनो हाया जाखो? बिहामजोखौल' मानोथो हिंसाबाय थाखो नोंसोरलाय? हाबाब, बेबायदिसो बुंनो हालायग्रा जाबावबाय नोङो बिमाखौ? दां साल्ला दां, थिगखौनो बुंदों नोङो मिजिं। बिहामजो फैनायनिफ्रायनो आयै, नोंबोथ' आंखौ सङै खुरै जाहोनोनो बावगारबाय माथो। ददेया फैजेननायनिफ्रायनो सानफ्रोमबो नोंसोरखौ सङै खुरै जाहोगासिनो आरो लाबोगासिनो। दिनै सानसे नोंबो संना जाहोदो ना ददेखौ, अब्लासो दा आयै अनलायनाया थागोन। सानसे बिखुनजो, सानसे बिहामजो, सानसे बिबोनां। बिहामजो दं होननानै बिहामजोखौल' हिंसाबाय थायो नामा आरो जुदियाव नों मावनो हाया, ओइलाय दाउखायालाय, दाउखा दङ ना, दाउखाखौबो मावहो। बेबो बिराद थङालि जाबाय, बिबाजै फैनायनिफ्रायनो थुरसि गंसेखौनो सुला बेबो। आयु फिसा, हिनजाव मोननाय लोगो लोगोनो माथो गावनि बिनानावखौबो थङालिसो बुंग्रा जाबावबाय। औ, थङालि जायाखैबालाय माथो जादों बेलाय? बारा जाथारबायथ' बेबो। दे नोंसोर मा खालामो मा खालामा खालामदो, सम जाबाय आंनि, थांनोसै आङो। गावखौनो मा सानखो? मिनिस्टारनि फिसाजोसो सानखो ना माखो? 9 बाजि 9 बाजिसिम उन्दुना थानो? बिसिनायाव गोदो उन्दुनानै बे 8टा 9टासिम सोर हुवाजों लाइन मारिबाय थादों बे सिमाङाव? र' थांनि आङो। लुदुमि, सिखारनो जायाखै नामा दाबो? मिनिस्टारनि फिसाजो, नोम्फानि न'आव उन्दुनाय बायदि मोनगासिनो नामा दाबो? बेबायदि सानजौजासे उन्दुनोबा थां, नोम्फानि न'आव थांनानै नोम्फानि बिसिनायाव उन्दुहैथां, आंनि न'आव नङा बिदि। मा एसे हारलाहाय, सान्थिबो उन्दुनो होआ। 9टायानो बाजायाखै, दाबो 8टाल'सो, 1 घन्टा दंबावोसो। नोंनि हुया नोंना टाइम होनानै गालांखादों नामा 9टासिम उन्दु होननानैहाय?
बेबायदि 8टा 9टा उन्दुनोब्ला नोम्फानि न'आवनो गोदो उन्दुखानांगौमोन। मानोथो हुवा लादों? मानोथो आंनि न' बिहामजो जाफैखो? नै टाइम मोनबा दाबो जाथाराखै। 9 बाजियावसो सिखारगोन साननानै दंबाय थायो आङो। दाबो 8:30ल' आधा घन्टा दंबावोसो माथो। आयै आधा घन्टा दंबावो, आंखौ दसे उन्दुनो होबाव। गावसो बिखुनजो जाबाय, आंखौसो बिहामजो खालामबाय नोङो? बिखुनजोफोरासो बिहामजोखौ बिदि बुंनो समायगौ। बिहामजोआ समायगौ बिखुनजोफोरखौ बिदि बुंनो? लाजियासै? आखल गैयै बिहामजो, गल्लामनि फिसा। जाबाय, बांद्राय बुंनो नाङा। बुंनांगौखौ बुंखाबाय नोङो दहायनो, नाथाय आं धर्जजोंसो दंबाय थायो। आंनि आफाया मिनिस्टारबो नङा आरो आं मिनिस्टारनि फिसाजोबो नङा, आरो आङो फुंनि 8टा 9टासिम उन्दुना थाग्रा हिनजावबो नङा। नङाब्लालाय मानोथो दाबो सिखारनो रोङाखै? लाजिनो रोङै? दाबोसो सोरबा बिसिना थायो बिहामजो मानसिया? आं दिनै थानो गोनां जादों, नोंनि थाखाय थानो गोनां जादों, आं मिथिगौ। खबरदार आरो आंखौ बिफानि मुं लानानै मुंबो दा बुंसै। आंखौ लानानै नोंहा रेकर्ड दङ? आं मालाबा 8टा बाजियाव सिखारफेरनाय? हो बुंलाय। दिनैसिम आङो बे न'आवहाय 8टा बाजिसिम उन्दुफेरनायनि रेकर्डआनो गैया। आं दिनैसिम नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौनो मोनजाफेराखै आं फैनायनिफ्राय। अब्ला नों आंखौ माब्रै मालायफोरनि सिगां 8टा बाजियाव सिखारो, मुंबो मावा, आंनि संनाय खुरनायखौसो जायो होननानै नों बोरै आंखौ मालायनि सिगां फाननो मोनखो? लाजियासै नोङो? सासे बिखुनजो बुरैसा जालायनानै गावनि न'खरनि खोथाखौ ओइ सोरांसि बिमानो सोरांसि बिखुनजोनो लागाय होनो? आंखौ खोनायाखै बायदि मोनदों ना माथो? नों गावनि बिहामजोनि खोथाखौ मालायनि सिगां फानथिंनानै मा मोनखो? ना नों थाखाखौनो मोनबोदों, ना नोङो सोरबा आंनि सोमोन्दै खोन्थानायनि थाखाय नोङो साखौनो लोंहोदों? हो? नोंहा लाजिनाय गैया बेफोरखौ खोन्थानो? दुखु सिन्था भाबना गैया नोंहा बेफोरखौ? नाथाय आंहा दङ, आं लाजिखाङो। नोंनि बेबायदि आखलखौ मुगैनाय मोनखांदों आङो। नोंनि बेबायदि आखलनि थाखायनो आं दिनै गोसो जादों 8टा बाजिसिम उन्दु जानो। बहाथो मालायनि सिगाङाव एसेबां गावखौनो बाखायना लासोबाय। दिनैलाय आंनि नोजोरावलाय मानोथो बाख्नायजाथाव खामानि मावना दिन्थिनो हायाखै नोंलाय? ओंखाम ओंख्रि जाबायना? थौदो जाहैनोसै आङो। 8 बाजिबायना? नोंथ' बुंदो दा मालायनि सिगाङाव 8 बाजियाव सिखारनानै आं संनायखौ जायो। दिनै जागोन आङो। थौ सिखारनोसै। बे मामुलि खोथाखौ लानानैनो नों मैयानिफ्राय आंजोंहाय नांलायनो चान्स लाबाय थादों आरोना? बेनिखायनो मैया साहा फुदुंना होनायखौबो फुदुंना होआखै? बेबायदि जाबाय गियानि आखलनि बिहामजोआ? बा एसेबां गोरलै मामुलि खोथा बुंनो हाबायनो बेफोरबायदि बाथ्राखौ आयै? आं बायदि बिहामजोखायनोसो बेसेबांखिनि धर्ज दं आयै। बेलेग बायदि बिहामजोब्ला मा लांखायावनो नोंनि नोंसालाखौ लानानै थांसिगौमोन, खारसिगौमोन, मिथिगौ? नाथाय आं बेबायदि नङा। आं मोजांखौसो हास्थायो। नोंसोरनि बेबायदि गाज्रि आखलखौ आं मुगैयो, आं बेखौसो बुंदों। बेफोर खोथाखौ जुदि आं मिजिंनो खोन्थायोमोनब्ला बिमा फिसानि गेजेराव दावहा जागौमोन। नाथाय आं बेफोरखौ खोन्थानानै दावराव खालामनो गोसो गैया। आंखौ नोङो जि खनसे मालायनि सिगाङाव फानबाय आयै, आरो नेक्स्ट बाराव जाहाथे आं रावनिबो खुगानिफ्राय दाखोनाथों। बुरिया गावनि दाय नालाय जेबो बुंनो हायासै, सिरि ओंखारलांबाय दा। आं फरायनो फैग्रा बियो। ओम शान्ति, ओम शान्ति। थाइगिर दंफांनिफ्राय, नारिखल दंफांनिफ्राय, थुमफ्रा फिथाइ सामथाइनिफ्राय जोनोम मोननाय सादु बाबा आं। ओम शान्ति, शान्ति, ओम शान्ति। आयै खाफाल मोजां आंनि, दिनैसो थुमफ्रा बाबाखौ लोगो मोनथारबाय आङो। थुमफ्रा बाबा, बाबा आंनो दिनै नोंनि जोबोद गिदिर सहाय नांगौ बाबा। बाबा नोंनि बे सहाया आंखौ खामानियाव होगोन होननानै आं आसा खालामो थुमफ्रा बाबा। थाइगिर दंफांनिफ्राय, नारिखल दंफांनिफ्राय, थुमफ्रा फिथाइ सामथाइनिफ्राय जोनोम मोननाय आं थुमफ्रा बाबा। जिराय बुंदोल', नों जुदि नैबे थुमफ्रानि सायाव फोथायनाय दङ गासैबो जाफुंजोबगोन। बुंदोल' नोंनो मानि सहाय नांगौ आंनिफ्राय? बाबा थुमफ्रा बाबा, नोंनो जेसेबां रां नांगौ आं होगोन बाबा। थुमफ्रा बाबा आंनि न'खरनि खोथा। थुमफ्रा बाबा बाथ्राया बेनो, आं हानायल' जाल' सासेल' फिसाला दंथारो। बे फिसालानिनो हिनजाव आंनि बिहामजोआ आंनि फिसालाखौ बिमानि बिखानिफ्राय गोजान खालामनानै गावनि बिखायाव थाग्रा खालामनानै लाबाय बाबा। दायो बे बिहामजोखौ आंनि फिसालानिफ्राय अराय समनि थाखाय गोजान जानायनि बाबा बेबायदिनि मुलि नांगौ बाबा।
आंनि फिसालाखौ बावगारनायनि आंनि न'खरनिफ्राय हारसिंनो फाग्लि जानानै ओंखारलांनायनि मुलि नांगौ बाबा आं थुमफ्रा बाबानि बोसोन जायानो आंखौ फोथायो बेहानो मानिजायो। बाबा थुमफ्रा बाबा नोंखौ फोथायो बाबा नोंखौ फोथायनायखायनो आङो नोंनि खाथिसिम फैदों बाबा गोख्रै नों आंनो बे बिहामजोआ न'निफ्राय ओंखारलांनायनि मुलि हरथारदो बाबा। र' नों बेयावनो थाथ' थुमफ्रा बाबाया नोंनि नखरखौ सानसेयावनो स्लिम खालामनायनि मुलि लानानै फैनि नों थाथ'। दिनैसो जासिगोन खामानिया साल्ला लुदुमि हिनजाव नोङो आंजोंसो नांलायबावग्रा आंनि फिसालाखौनो साला बुरखायनानै लाबाय नोंखौ फाग्लि खालामनानै लामा लामा खारथिंग्रा खालामगोन आङो नायबाय था। ओम शान्ति शान्ति थाइगिर दंफांनिफ्राय जोनोम मोननाय नारिखल दंफांनिफ्राय जोनोम मोननाय थुमफ्रा सादु बाबा आं। बाबा बेलाय नारिखल आरो थाइगिरसो माथो आं नोंनाव बेखौ बियाखैना बाबा आंनि बिहामजोआ आंनि न'निफ्राय फाग्लि जाना ओंखारलांनायनिसो मुलि बिदों आं। जिंगा दासि नोंनि मुलिया बेनो। बाबा बेनो ना अब्ला आं बेखौ मा खालामनांगौ? बेखौ लांनानै नोङो नोंनि बिहामजोनो जाहोहै जानाय लोगो लोगो आधा घन्टासोनि उनावनो नोंनि बिहामजोआ फाग्लि जागोन आरो नोंनि नखरखौ गारनानै नोंनि फिसालानिफ्राय अराय समनि थाखाय गोमालांगोन। जाथारबाय अब्ला थुमफ्रा बाबा जाथारबाय हरदो आं लानानै बिहामजोनो जाहोहैथारनिसै। थादो थुमफ्रा बाबा अब्ला थांनोसै आङो। नाथाय गोसोआव लाखि जायनि नामाव बे फिथाइ आरो सामथाइखौ दाखिनाय जाबाय बेनि अनगा गुबुना दाजाथों नङाब्ला खैफोदाव सफैनो हागौ। जागोन बाबा जाथारगोन आं बे बिहामजोनोल' जाहोथारगोन बेल' फाग्लि जानानै खारथारथोंसै आंनि नखरखौ गारनानै। मोनगोलायबाय दिनैनि हाजिराखौ। दासो जासिगोन गुबै जोबथि खेला आं दिनै मानो एसेबां मिनिनो ओंखारदों। लुदुमि सालि आंनि न'आव फैनानै आंजोंनो नांलायबावग्रा नोङो ओरैनोबाबो नों हाबा जाना फैनायनिफ्राय आंहा असान्तिखा नों धन दौलत लाबायनि थाखायनो बेनिबो आंहा नोंजोंहाय दाजाब दानख' खालामनो गोनां दंखायोमोन नाथाय बेफोरखौ दोनथ'नानै सानदोंमोन आङो गंसे गोगोम नखर खालामनो होननानै नाथाय गैया बारानि सायाव बारा आंजोंसो दुश्मन जालांबाय आंजोंसो नांलायग्रा जाबावबाय आंनि एसे एनै खोथाखौनो लानानै आंजों नोङो बादला खालामफिननो नागिरलायग्रा सालि दिनै बे थाइगिर आरो नारिखलानो आंनि नखरनिफ्राय नोंखौ जानगार खालामनांसिगोन। लुदुमि लुदुमि नै ओरै फैनाय मायै बिहामजो आयै दिनैसो नोंनि खुगानिफ्राय बिहामजो होननानै बुंजाफेरबाय आङो आयै आंखौ जेब्लायबो नों बिदिनो बिहामजो होननानै गाबज्रिबाय थाना गाबज्रिगोन बिहामजो गाबज्रिगोन बावगारलांदो सिगांनि जि जाथाय जाबोनाय गासैखौबो बावगारलांदो बिहामजो दिनैनिफ्राय दानिफ्राय नों थांनानै थासान्दि आं थांनानै थासान्दि जों सानैनि सोमोन्दोआ जेब्लायबो बिखुनजो आरो बिहामजो मोजाङै थांबाय थासिगोन बिहामजो आयै आं दिनै जोबोद खुसि नोंनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै आयै दे बिहामजो दिनैनिफ्राय नोंखौ जेब्लायबो खुसियैनो लाखिनो नाजाबाय थासिगोन। नै बिहामजो नोंखौ थाइगिर आरो नारिखल जासोयो होननाय खोनादों आङो बाबाया खोन्थादों बेनिखायनो आं दिनै नोंनो लानानै फैदों बिहामजो हनै जादो। मा नारिखल थाइगिर वाव जामारसिगोन खामानिया बिहामजो जा नोंनि थाखायल' लाबोदों आङो
बाबा गैयैयावनो आइ दावखा गैयैयावनो सिरि सिरि जाखादो बिसोर फैबा मोनजानायसो नङा बिसोर गैयैयावनो नोंनो लाबोना फैखुमाखादों आंनो बिहामजो जागोन दे आयै दे बिदिब्लालाय नों जादो दे आं एसे बाहेरायाव ओंखारलांनि दाथ' बे जाखासिगोन आधा घन्टासोनि उनाव नायफैगोन आं साल्ला आइया दिनै हरखाबै माबायदि इसेबां सोलायखो नाङा आं हारसिं जाया आइयानो दिनैनिफ्राय न'खरखौ मोजां खालामलांनो सानबाय आरो आं बेखौ हारसिं जानानै थायोब्ला बोरैबा बिबोनाङा लोगो मोनफैयोब्ला आरो बेखौनो गावखौ गारनानै जाखोमादोंसो होनना बुंलायगोन नाङा आं दायो जाथ'ला न'खरनि गासैबो जमा जाब्लासो जासिगोन आङो उनाव जासिगोन थाथ'थोंसै